मोनसे गेदेर सोंथि सासे साख्रिआवला सुबुङा बोरै राजखान्थिजों लोब्बा लाखिनो हाखो? बिरदाव मोसाहारिया 14 नं चिरांदुवार इउपिपिएल ब्लकनि सासे प्रेसिडेन्ट आरो बिथाङानो एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव साखरि मावो। बैनि बेलायाव दानि बिटिआर खुंथाय सरकारा बिनि सायाव मा एक्शन लागोन? जे बिरदाव मोसाहारि बिथाङा दिनै गावनि फेमिलियावनो दिनै गोरोबनाय गैया। बिहा सासे साख्रिवाला मानसि दिनै बिहा राजनितिकजों जेबो मोनसे सोमोन्दो लानो मोन्थाय गैयामोन। जिसुया सुमफ्राम हारिया दिनै जोंनि मिथिनायाव बिथाङा तास गेलेयो, दंफां बेफारि खालामो, जुवा गेलेयो, बायदि बायदिजों बिथाङा इनभल्भमेन्ट दं होननानै जों मिथियो। गतिके जोंनि बिपिएफ दोलोआव बिसोरो बुंबाय थायो जे बिपिएफनि मानसिया बिपिएफआवनो हाबो होननानै, नाथाय दिनै जों प्रुफ गावसोरखौनो जों नुनो मोन्दों इउपिपिएलनि मानसिया इउपिपिएलआवनो हाबनायखौ जों नुनो मोन्दों। आरो मोनसे खोथाया जादों जाहैबाय दिनै बिथांमोना बुंबाय थायो 20 जनब्लाबो हाजार हाजारनि खोथा बाहायो। दिनै बिथांमोनाव जुदि 10 जन मानसि हाबोब्ला जोंनाव 100 जन फैयो, बिथांमोनाव जुदि 40 जनब्ला जोंनाव 400 जन फैयो, अनेक डिफारेन्स। आरो दिनै बे बाथ्राखौनो आं दिनै बुंनो सानबावदों जे बिरदाव बिथाङा सासे साख्रिवाला मानसि, दिनै बिहा राजनितिकजों जेबो मोनसे सोमोन्दो लानो मोन्थाय गैयामोन। दिनै बियो जोंनि बिटिआर सरकार जेब्लानाखि सरकार जादोंमोन बे समाव बुंदोंमोन जे जाख्ल'नाय गैया होननानै। दिनै बेखौ लानानै बिरदाव बिथाङा दिनै सासे साख्रिवाला मानसिया दिनै राजनितिक लेभेलाव थानानै बिथाङा दिनै बेले बेजे रायजो राजानि सायाव दिनै गोबां खामानि मावगासिनो दं, जों बेखौ नुनो मोन्दों। दिनै आरो बिथांनि जि साख्रि मावनाय बे मावनायनि बेलायाव जोंनि बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफ्रा बेखौ एक्सन लानांगौ। मानो होननानै बुङोब्ला सासे मानसिनि दारै जोङो गोबां रायजो राजाखौ जोङो आन्दो खालामनो जों साना। दिनै बेखौनो आं बुंनाया बेनो। आरो मोनसे खोथाया बेनोबाव 2 नाम्बार पइन्ट, दिनै सासे बिरदाव मोसाहारि बिथाङा दिनै गावनि फेमिलियावनो दिनै गोरोबनाय गैया बिहा, अब्ला बियो रायजो राजानि मा खामानि मावगोन? दिनै आङो खोनाबायबो आरो आंनो खोन्थाहरबायबो दिनैसिमाव बिथांहा हिनजाव दंब्लाबो हिनजाव गैयि बायदि। दिनै गावहा दाबसे हिनजाव थायो दाबसे, अब्ला गावनि न'खरावनो बिहा मोनसे मिलायनाया गैयाब्ला बियो रायजो राजानि थाखाय मा मावगोन? आरो 2 नाम्बार पइन्टआ जादों जाहैबाय दिनै बिरदाव मोसाहारि बिथाङा दिनै इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरि बिथाङा माखासे दावराव दावसिखौ आङो बे बुस्थुखौबो आं खोनानो मोन्दों। अब्ला दिनै इउपिपिएलनि जि मावग्रा सोद्रोमाजों सोद्रोमा जुदि दावराव दावसि जुदि बिदि दङब्ला बियो रायजो राजानि मा खामानि मावगोन? दिनै जिसुया सुमफ्रामारिया दंफां मावो होननानै बिथांनि सायाव मा प्रुफ दं? मा प्रुफ दं? बिथाङा एभिडेन्स देखायनो हागोन आंनो। दिन्थि रायजो राजाफोरनो आंखौ दंफां मावो होननानैहाय। सानसे समाव मानसिया माबा मोनसे गोरोन्थि मावनो हागौ, बेखौ जोङो अराय सम जोङो बेखौ सोरबा रायजो राजायाबो गोसोआव लाबाय थाया। गतिके दिनै आङो बेखौनो सोंनो सानदों बिरदाव मोसाहारि नोंथां, दिनै नोंथाङा नोंथांनि जायगायाव दिनै जिसुया सुमफ्रामारिया हाबनानै रायजो राजानि माखासे खामानि मावनांगौ दिनै मावगासिनो दङ। सोरबा बेमार आजार जादों, बेयाव दिनै आं थांनानै आङो नुजानाय आं थांसे थाङैब्लाबो दिनै आं सहाय होयो। दिनै नोंसिनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा दिनै मा मावदों? सोरबा गैयै मानसिनो सहाय होनाया मा जिसुया सुमफ्रामारिहा दायनिगिरि जायो नामा? अब्लाथ' नोंसिनि राजनितिकनि दैदेनगिरिनि बायदिब्ला सोरबा गैयै मानसि खाना खुजा लेंग्रा बबे मानसिया थैजोबनांगौसो, बेखौसो जों सानो, जोंनि रायजो राजाफ्रा सानो। दिनै जुदि नोङो बिरदाव नोंथाङा जुदि नोंथांनि सायाव बेसेबां सापर्ट दङ आरो जिसुया सुमफ्रामारिनि सायाव बेसेबां सापर्ट दङ, 13आनो होन 14आनो होन, जुदि नोङो आंजों जुदि चेलेन्ज लादोंब्ला बा आंजों जुदि नोङो चेलेन्जनि बाथ्रा बुंदोंब्ला बा आंनि खामानि मावनायखौ नोङो जुदि सोंखारिदोंब्ला सोरनिबा सिगाङाव ओंखारनानै नायब्लानो जाबायना। बेखौबो आं नोंजों चेलेन्ज लायो। आरो नोंनि जि साख्रि मावबाय थानाय बे साख्रि मावबाय थानायखौ जुदि बिटिआर सरकारा जुदि एक्सन लायाब्ला बेखौ जिसुया सुमफ्रामारिया एक्सन लानो थाखाय दिनै थियारि जागासिनो दङ। नोङो जुदि मोजां मावनो गोसो दंब्ला माव, आरो जुदि मोजां मावनो गोसो गैयाब्ला नोङो बेनिफ्राय नोङो रिजाइन हो, नङाब्ला नोंनि साख्रिबो थांगोन आरो राजनितिक केरियाराबो नोंहा बरबाद जागोन। बेखौनो दिनै आं नोंनि सायाव गोख्रोङै सोंखारियो। दिनै आरो माखासे रायजो राजानि सिगाङाव आं बेखौनो बुंबावनो सानदों, दिनै दाख्लैनि जेब्लानाखि नै उदालगुरि हादानाव जाय बिथांमोना दिनै
फरेस्ट डिपार्टमेन्टनि जाय रेन्जारजों दिनै खर' बुख्लाजानाय जानानै थांबाय दिनै बिसोरो गावसिनि थानाय जि जायगा बेवहाय हुलुस थुलुस दिनै जानानै थांबाय नोंसोरो सासे चिरां दुवारनि सासे प्रेसिडेन्ट जालायनानै बेवहाय नोंसिनि मोखांखौ दिनै मानो मिडियानि गेजेरजों नुनो मोनाखै दिनै रायजो राजाखौ नोंसोरो मानो अनसायनो रोङाखै दिनै नोङो सासे सानै मानसिनि खोथाखौ लानानै बा सोरबा नोंसिनि सासे दैदेनगिरिफोरनि खोथाखौ लानानैहाय दिनै रायजो राजाफ्रा बेसेबां खस्थ' मोनगासिनो दङ दिनै जोङो सासे BPF दोलोनि मानसि जानो हागौ अब्लाबो सोरबा UPPLनि मानसि सोरबा BPFनि मानसि दस्रा अनुवा बर' मानसिफ्रा दिनै माबा मोनसे खैफोदाव गोग्लैयोब्ला जोंनि बिखायाव दिनै सु हाबनाय बायदि खें मोनखांफैयो दिनै नोंसोरबायदि सासे जाख्ल'नाय दैदेनगिरि थायोब्ला दिनै जोंनि समाजा माब्लाबाबो डेभेलपमेन्ट जाया निस्सय बियो गोग्लैसोनाय रासिनसो जागोन होननानै जों सानो दिनै बिनि थाखायनो आं दाख्लैनि बे जेब्लानाखि पाब्लिक जाय मानसिया दिनै खैलाव दङ दिनै बिथांनि थाखाय नोंसोरो मानो सिन्था खालामाखै नोंसोरो जुदि रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावनो गोसो दङब्ला दिनै बियो मानि थाखाय जेलाव दिनै थांनांगौ गोनां जादों दिनै बिथांमोना दिनै बेसेबां खस्थ' जायो बिथांमोना दिनै बेसेबां मानि हादानाव दानानै दिनै बिथांमोना बेसेबां संसार जागासिनो दङ बिसोरनि थाखाय नोंसोर मा सिन्था खालामदों दिनै सेलेखानि नोंसिनिनो UPPL सासे दैदेनगिरि बै समाव जेब्लानाखि बिटिआर सरखार जानानै फैदोंमोन बेवहाय बिथांमोना स्पेस होयै दिनै बिथांमोना दिनै मिटिं खालामदोंमोन जाय बिथाङा दिनै सासे पेरालाइस जानानै दङ बिथांनि सिगाङाव थांनानै आङो बिथांजों मोजां गाज्रि सावरायनानै फैदों बिथांनो आं थाइसेब्लाबो आं अनसुंथाइ होबोदों दिनै बे बाथ्राखौहाय दिनै नोंसोरो सासे दैदेनगिरि प्राइमारि ब्लक डिस्ट्रिक्टनिफ्राय थांदों खिन्थु दिनै बेनिहाय थाइसे थाखा होआखै होननानै दिनै आं खोनानो मोन्दों अब्ला नोंसोर सासे दैदेनगिरि थानायाव दिनै बेफोरबायदि बेमारि मानसिया दिनै मानि थाखाय दिनै बिसिनियाव गोग्लैसोना जानांगौ जानानै फैदों दिनै बेफोरबायदिखौ दिनै बुंनो थाङोब्ला गोबां दङ दिनै सोरबायदि लिडारा माबायदि केरेक्टाराव दिनै सोलिनानै दङ दिनै नोंसोरसो नुगासिनो दङ दिनै तास गेलेयो जुवा गेलेयो माबा कास्टमनि बाथ्रा दिनै फलानि बाथ्रा दिनै बेखौ बुंनो थांगासिनो दङ दिनै कास्टम बिथांनि खोथाखौबो आं दिनै बुंनो सानो कास्टम बिथांनि फादारा जाहैबाय सालाखाथिनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिनि बिमाया जाहैबाय बाक्सानि दिनै बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जानानैहाय दिनै जोंनि BTCखौ बासायनो थाखाय दस्रा डिस्ट्रिक्टनि जानो हागौ अब्लाबो बिथाङा दिनै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बिफायानो जुदि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जानानै बिथाङा BTCखौ बोरै बासायना लाखिनो हागोन BTCनि माखासे सेन्टिमेन्टआ बिथांनि सायाव दङ 15 बोसोर बिथाङा दिनै आबसुआव खामानि मावनानै थांदों जुदि गोनांथि गैयामोन बिथाङा दिनै मोनसे आबसुनि संग्राम खालामनांगौनि दिनै प्रहलाद बिथाङा दिनै आबसुआव दङमोन मानसिफ्रा बुंनो हागौ प्रहलाद बिथाङा बिदि खामानि मावनानै दिनै आबसुनिफ्राय होखारजादों होननानै निस्सय माबा मोनसे दुखु मोननायनि थाखायसो खिजान प्रहलाद बिथाङा दिनै ओंखारदों दिनै आबसुआ जुदि मोजां मावनायमोनब्ला दिनै UPPL सरकारा जुदि मोजां मावनायमोनब्ला दिनै UPPLनिफ्राय दोलो मानसि फैनाय दोलो लाख मानसि फैनाय बेफोरबायदि खामानिया दिनै जानाय नङामोन दिनै बिनि थाखायनो आं बेखौनो बुङो नोंसिनि फिखुंनि जिनिरखौ नायग्रो अब्लासो नोंसोरो माखासे मालायनि फिखुंनि जिनिरखौ नोंसोरो सिनायनो रोंगोन एक नाम्बाराव बिरदाव नोंथाङा नोंथांनि फिखुंनि जिनिरखौ नाय आरो मालायनि फिखुंनि जिनिरखौ नोङो अब्लासो नों सिनायनो रोंगोन एक नाम्बाराव नोंनि न'खरावनो नोंहा मिलायनाय गैया नोंनि गामिनि मानसिफोरखौ दिनै BPF दोलोआव जयनिं जानो जिसुया सुमफ्रामारिया लाबोगासिनो दङ नाय नोङो हमथानो हायोब्ला हमथा जुदि नोंखौ मोजां मोनोमोनब्ला दिनै बे नोंनि उसुं खाथिनि मानसिया दिनै BPF दोलोखौ जिसुया सुमफ्रामारि दिनै होसोबोनाय नङामोन दिनै फैनाय नङामोन नोंखौ जुदि मोजां मोननायमोनब्ला दिनै आं बेखौनो बुंनो सानो जिसुया सुमफ्रामारिया जि खामानि मावदों बेखौ रायजो राजायासो मिथियो दिनै नंगौ आं माबा मोनसे बिजनेस फिसा मावो आरो आं माबा मोनसे खामानि मावो दिनै बेफोरबायदि थाखा फैसाखौ दिनै जिसुया सुमफ्रामारिया बुथुमनानै दोनाखै निस्सय रायजो राजानि थाखाय दिनै माबा मोनसे सुबिदायावहाय दिनै जिसुया सुमफ्रामारिया दिनै सहाय होदोंब्लाबो दिनै आं दुगा गावखौ बुंनानै लायाखै मोनफ्रोमबो निउसाव नोंसोर नायनो हागोन जिसुया सुमफ्रामारिया आं उमुगाव बेमारिनो बिदि होदों आं उमुग बेमारिखौ बिदि सोखादों होननानै दिनैसिमाव बुंना लानाय दिनै निउसाव नोंसोर नुनो मोनाखै नोंसोरबायदि फिसा मोनसे खामानि मावनायावनो दिनै जोङो बिदि खामानि मावदों होननानै दिनै नोंसोरबायदि जों बुंनो थाङा आरो जों बुंनायबो नङा गथिखे आङो ओरैबायदिखौल' मोनसे सानो जे जाय मानसिया आंखौ सोंखारिगोन निउसनि गेजेरजों बा सोरबा पाब्लिकआ बा सोरबा लिडारा बेयाव आं सानो जे जिसुया सुमफ्रामारि मावनाया गोजौ थाखोसिम थांबाय होननानै आं बेखौसो सानो बिनि थाखायनो आङो बेखौनो बुंनानै आरो बिदाव मुसाहारि बिथांखौहाय आङो बेखौनो बुंबाय जि जुदि नोङो मोजाङै सोलिनो गोसो दङब्ला नोङो नोंनि लामाजों आवगायबाय था आरो जुदि बिनि एगेन्स्टै जुदि आरो खामानि मावबाय थायोब्ला बिथांनि एक्सनखौ आङो पार्सनेलि जिसुया सुमफ्रामारिया लागोन होननानै आं बेखौ
थांखिनानै दिनै आङो दङ आरो मोनफ्रोमबो जि सोरबायदि मानसिया माबायदि कारापसन मावदों सोरबायदि माबायदि कारापसन मावाखै बेफोरबायदि माखासे डाटाया आंनि आखायावबो दङ आरो आङो बख'नो थाखाय आङो 5 मिनिट टाइम नाङा